खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। सदियानि दिबां दैमायाव गिख्रंथाव दिङा जाब्रथाय। अदालगुरियाव मैदेरनि गाग्लोबनायाव सानै बैसोगोरा बिसि फिसायनि जिउ खहा। एबसु आरो बिटिआर सोरखारनि बानजायनायाव अदालगुरि फरायसालिमायाव बेसेन नाङै सावस्रि नायसंनाय आरो सुबुं सांग्रांथि हाबाफारि खुंदों। नर्थ इस्ट रिजनेल एग्रिकालचारेल मार्केटिं कर्परेसना बडोलेण्डआव गंबा सलार पावार कोल्ड स्टोर बानायगोन। मोन 21 जिल्लायाव दै बानाजों 3,04,489 सुबुङा खस्थ' सैनांदों। हरिसिङा गोजौसिन गेजेर फरायसालिनि ASS इउनिटनि बिफां फुलि गायनाय हाबाफारि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सदियायाव गिख्रंथाव दिङा जाब्रथाय। सदियायाव दिनै फुंनि 8 रिंगायाव जादों जाब्रथाय। सदियानि अमरपुराव थानाय दिबां दैमायाव जादों बे गिख्रंथाव दिङा जाब्रथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिनै फुंनि 8 रिंगायाव अमरपुरनिफ्राय सदिया सदर फारसे रावना होनाय गंसे दिङाया दिबां दैमायाव जाब्रथाय जादों। दिबां दैमानि दै गेजेराव हरखाब जाब्रथाय जादों हान्थियारिफोर रोगानाय दिङाया। बबेखानि दिबां दैमायाव जाब्रथाय जानाय दिङायाव सा 40 दावबायारिफोर दङमोन। बेनि अनगायैबो गंसे टाटा मेजिक, गंसे टाटा सुमो, गंसे बलेर' पिकआपजों लोगोसे माखासे बाइक आरो स्कुटि दङमोन। नाथाय दिङाया हरखाब जाब्रथाय जानानै दैयाव गोदोनाय लोगो लोगो दिङायाव थानाय गासैबो गारि आरो बाइकआबो दैयाव गोदोयो। बबेखानि जाथायसालिनिफ्राय सा 32 दावबायारिफोरखौ गोथाङैनो बोखांनो हायो। नाथाय गुबुन माखासे दावबायारिफ्रा गोमानानै दं होननानै खौरां मोन्दों। ओरैहाय दिङानि बिगोमानि सांग्रांथि गैयैनि थाखायनो दिनै दिबां दैमायाव बे गिख्रंथाव जाब्रथाया जादों होननानै जायगानि सुबुंफ्रा गोख्रों अजद होदों। अदालगुरि जिल्लानि माजबादआव हाग्रानि मैदेरनि उदखार। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सानै बैसोगोरा बिसि फिसाया जिउ गोमादों। थांनाय हराव माजबाद नोगोरनि साखाथियावनो बे दुखुनांथाव जाथाया जादों। मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सानै बैसोगोरा बिसि फिसायखौ 77 बोसोर बैसोनि समेश्वर गयारी आरो बिनि बिसि 67 बोसोर बैसोनि बुइ गयारी होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला जाहारनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय सुबुं थानाय ओनसोलाव हाबफैनाय हाग्रानि मैदेर फालोआ थांनाय हरनि 2 रिंगायाव हरखाब गाग्लोबो। बे जाथायाव न' सिङाव गोदो उन्दुलांफुनाय सानै बैसोगोरा बिसि फिसाय समेश्वर गयारी आरो बुइ गयारी मोनहा जाथायसालियावनो जिउ गोमायो। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो दिनै फुङाव हाग्रा बिफान आरो पुलिस बिफाना जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो सानैबो बिसि फिसायनि सह'खौ बोखांनानै पस्टमर्टेम आनजाद नायनो दैथायहरो। गुवाहाटीनि गभर्नमेन्ट आयुर्वेदिक फरायसालिमा आरो देहा फाहामसालिया देग्लाय प्लेटिनाम मायथाइ फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै गेदेरथार बेसेन नाङै सावस्रि नायसंनाय आरो सुबुं सांग्रांथि हाबाफारि लाबोगासिनो। थांनाय 23 आगस्ट खालि बिटिआर सोरखार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार फरायसालिमायाव क'क्राझार आरो चिरां जिल्लाखौ लानानै मोनसे गेदेरथार बेसेन नाङै सावस्रि नायसंनाय आरो सुबुं सांग्रांथि हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। बेबायदिनो रोखोमसे हाबाफारिखौनो दिनै 30 आगस्ट बुधबारखालि सानसेनि हाबाफारिजों अदालगुरि फरायसालिमायाव खुंनाय जादों। अदालगुरि जिल्लानि सुबुंफोरखौ लानानै बेसेन नाङै सावस्रि नायसंनाय आरो सुबुं सांग्रांथि हाबाफारि खुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। आरो दिपेन बर'आ मासि लानानै दैदेननाय बे सुबुं सांग्रांथि मेलखौ बेखेवनानै होयो सोरखारि आयुर्वेदिक कलेज हस्पिटाल गुवाहाटीनि प्रिन्सिपाल प्रफेसर प्रणबज्योति बैसुआ। आरो बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो BTCLA नि बुंथिगिरि काथियाम बर'आ।
मख'नो गोनांदि गोग्गो देहाजोंसो गोग्गो समाजखौ जों दानानै लानो हागोन होननानै बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ गावनि बिबुंथियाव बुंथिदों। बबेखानि बे हाबाफारियावनो हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लायो फारियै अदालगुरि फरायसालिमानि प्रिन्सिपाल डक्टर लुक' दैमारि, अदालगुरि हायार सेकेन्डारि फरायसालिनि प्रिन्सिपाल पुष्पाधर बेस्तला, साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि नबिन मल्ल बर' आरो गोबांसा सानसुमै मेलेमजिबि आरो अदालगुरि जिल्लानि रायजोफ्रा बाहागो लादोंमोन। मिरु सोरखारनि गनायथि मोननाय नर्थ इस्ट रिजनेल एग्रिकालचारेल मार्केटिं कर्परेसना बड'लेण्डनि दाबा जायगायाव आबादारिफोरनि दिहुनथाइखौ रैखाथियै दोनथुमनो थाखाय सलार पावार मोब्लिब गोहोजों दाबा जायगायाव कल्ड स्टर गायसंगोन। मोनसे जिल्लायाव गंसे कल्ड स्टर गायसंगोन। आथिखालाव बड'लेण्डआव गासै गंबा जिल्ला दङसै। बेनिखायनो मोनफ्रोमबो जिल्लायाव गंफा गंफा गायसनगोन नर्थ इस्ट रिजनेल एग्रिकालचारेल मार्केटिं कर्परेसन लिमिटेडआ। समबारखालि क'क्राझाराव बिटिसि खुंथायजों बेनि थाखाय मोनसे गोरोबथा एबा MOU मुंसाइ होलायनाय जानानै थाङो। गासै 5,000सो बड'लेण्डनि आबादारिफोरा मुलाम्फा जानो हागौ होननानै नर्थ इस्ट रिजनेल एग्रिकालचारेल मार्केटिं कर्परेसना मिजिं थिदों। थांनाय 24 घन्टायाव थाद'नाय गैयै जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव आसामनि गासै मोन 21 जिल्लायाव दैबानानि महर लादों आरो आथिखालाव गासै 3,12,489 सुबुङा हालाय हाफाय जानानै खस्थ' सैनांदों। आसाम रायजोआरि मिथिंगायारि अलखद सामलायगिरिनि रिपर्ट बायदिब्ला आसामनि मोन 9 जिल्ला फारियै लखिमपुर, धेमाजि, गलाघाट, शिबसागर, मरिगाव, कामरुप, बरपेटा, बिश्वनाथ, नगाव आरो सनितपुर जिल्लायाव गोबां सुबुङा रिलिफआव थानो गोनां जादों। बेनि अनगायैबो जिब जुनार आरो आबादफोरा आथिखालाव दैजों खोबसिन जाजोब्बाय होननानै मिथिहोबावदों। मख'नो गोनांदि बरपेटानि बोरसि दैमा, नांला मुराकाटनि दिसां दैमा, शिबसागरनि दिखौ दैमा, बदादि घाटनि सबनसिरि दैमाफ्रा आथिखालाव खैफोद सिमानि गोजौजों बोहैगासिनो दङ। लोगोसे बुरलुंबुथुर दैमाया डिब्रुगड़, जरहाटनि निमति घाट, गुवाहाटी, धुबुरीयाव खैफोद सिमानि गोजौजों बोहैगासिनो। जाहोनाव दै लामानि हान्थिनायखौ बिफानारि खुंथाया दोनथ'होदों। अदालगुरि जिल्लानि हरिसिंगा गोजौसिन गेजेर फरायसालि इउनिट नेशनेल सार्भिस स्किम एबा ESSआ 11 थाखोनि फरायसाफोरनि हेफाजाबाव सानद'नि हाबाफारिजों कसपारा गामियाव मिथिंगाखौ रैखा खालामनो थाखाय बिफां फुलि गायदों। बे खाबुआवनो मोनसे मेलबो सांग्रांथि होनो थाखाय लाफानाय जादों। खुदिराम सांमानि मासि दैदेननायाव जालांनाय बे सांग्रांथि मेलाव ASS प्रग्राम अफिसार जसेफ S. सरेनजों लोगोसे मगेन्द्र बर', कान्ता मिदार, बैद्यनाथ उपाध्याय आरो बारग' गोरायुं पिनुएल बसुमतारीमोना बाहागो लादोंमोन। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।